Để mà anh nhìn vợ của đặt vào video này đặt Hai logoफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ फुफुजों आंनि भिडिअ बानाय मा होनो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरनायबावहरनाय थाबाय बेसेबा गोबावनि उनावसो दिनैसो भिडिअ बानायलायबाय लोगोफोर नै आंनि भिडिअ लाबोनो हायैनि जाहोनानो जाबाय नैनो बिराद दुस्थ' जाखादों माने ओंखायनो आङो भिडिअ बानायनो बिराद डिस्टार्ब खालामो नालाय बानायाखैनोमोन थ' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ दासान्दै आंबो मोजाङैनो दंमोन नै बुबुआसो सम सम आंखौ बुबाय थायो माइनावा आइदै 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 दुस्थ' खानाय माखा आंनिखौ इयो साप्पु साप्पु दाख्लि क्लिक खालामना होजोब्बाय साप्पुयोबो बुयोबो थ' लोगोफोर भिडिअ लाबोयैया गोबावसैमोन जेबो कन्टेन्टबो गैयामोन नालाय आरो नै बिराद दुस्थ' जादोंना जोंहा ओंखायनो बेनि थाखायबो आरो गरमाबो साननैसो अयथासारमोन नालाय भिडिअ लाबोनो हायाखैमोन आं लोगोफोर थ' नोंथांमोननि सिगाङाव दिनैयो नुजाफैलायबाय जोंहा दिनैयो थ' दिनैनि भिडिअआनो जाबाय जोंहा दिनैयो माने रावबो गैया आरोना न'आव आइमोना बाबामोना जोंहा मेनेजाराबो माने आलासि जानो थांदों आरोना जोंहा बाजै लाहानाव माने आंनि हौवानि बिब' लाहानाव आलासि जानो थांदों बिसोरो ओमफ्राय जों दं नै माइनाव आं ओमफ्राय इनो सिदुल माहाजोन गेम गेलेगासिनो दङ इयो माने इनाव रिसार्ज गैया रिसार्ज गैयिनि खार'नै आंनाव हटस्पट लानानै गेलेफैबाय थायो इयो एखेबारे हामा मानसिया मोजां नंथारा जि दुस्थ' नै नायना ला लोगोफोर नै अयथासार दुस्थ' नुवाखै इनो बया होनगोन माइनाव हामा होनगोन लोगोफोरा जदो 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 सेस थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादोलाय सोलायहाबदो सोलायहाबदो माइनावा जोंहा सोलायहाबना होदो नै दे मा होनदों जोंहानो फिसाला खानाय खाग्रा मोनलायबाय आङो नै फिसालाया खानाय खानो रोंबाय माइनावा दे खाना होदे मादैयाव दे आइदै बोसाबजोब्बाय इसर थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जायफोरा नायनो मोजां मोनो थ' नायलांबाय थादो आरो सोरबाफोर गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै गालां लोगोफोर थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै स्टार्टआनो खालामबायानो नों आरो गैलालै खानाया सेस सेस जोंनाव दायो अखा हागासिनो दङ लोगोफोर साननैसो बिराद गरम जादोंमोन आरोना ओमफ्राय नै दायो अखा हादों र' बाहेरायाव लांनि आं बाहेरायाव देखायनि नोंथांमोननो आलाय सिलाय खालामजोब्बाय अखा हागासिनो फिसासो लोगोफोर अखायानो नै ओरैनो थाइफ्रिदोल' गरमसो जाहोयो इदि अखाया माने अखा हाबाबो माने बिराद गरम थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ आङो नोंथांमोननो मा भिडिअ देखायलांबाय थानो हायो नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर दानसोरां थ'
लोगोफोर दुगैखांबाय नै आङो ओमफ्राय दुगैनायनि सिगां मोननैसो रिल्सबो बानायबाय आरोना लोगोफोर इन्स्टाग्रामाव आङो नै आंनि इन्स्टाग्राम आइडिखौ स्क्रिनाव होना होदों नोंथांमोना थांनानै फल' खालामहैदो लोगोफोर आरो फेसबुक पेजखौबो फल' खालामहैबानो जाबाय लोगोफोर स्क्रिनाव होना होदों आङो थ' लोगोफोर आङो नै दुगैखांबाय ओमफ्राय नै पुपुआबो जोंना नै नैयाव दं नै दुस्थ' खालामबाय दं सिङाव सोना दोनदों आं नै पुआ हाय लोगोफोर हाय थ' लोगोफोर नायहैनानै नोंथांमोना फल' खालामहैबानो जाबाय दे लोगोफोर आं माने इन्स्टाग्रामखौथ' मालाबानो खुलिनायालाय ओमफ्राय माने भिडिअ होबाय थानो टाइम मोनामोन नालाय भिडिअ होआमोन आरोना ओरैनो खुलिनाल' दोन्दोंमोन ओमफ्राय फेसबुकावबो आं बारा भिडिअ हगारा नायनायानो जाया आङो मबाइलखौनो आं बारा लाबाङा नालाय आइमोननोसो सिनेमा नायनोल' नायो नालाय इसोरबो माने मा खालामना थानो होननानै हरावबो नायो आरो जोंनाव माने दासान्दि बिराद सिखाव जादों नालाय हराव सिनेमा नायना थायो बिसोरो गोबावथार हराव ओंखायनो आं माने मबाइलखौ इसोरनो होना दोनो ओमफ्राय भिडिअ बानायबा माब्लाबा इडिट बानायनोबो टाइम मोना नालाय ओंखायनो बानायनायानो जाया भिडिअखौनो थ' लोगोफोर नायहैबानो जाबाय दे ओमफ्राय फल' खालाम मेसेज हरबा आं रिप्लाय होगोन दे लोगोफोर थ' लोगोफोर जों दायो मेगि जानो नागिरदों आरोना सिदुलानो एवनानै जाहोदो मा मडेलनि जाहोगोन नायनोसै आङो गोथाव जायोना जाया बन्द'बो खालामनो रोंगौलायानो सिदुलनि मेगियानो थारमाने सिदुलानो एवदो सिदुलानो आंनोबो हायनानै होफैदो जाहोनानै जाबाय बेखौ माने जोंहानाव न'सो नेनो गालांनो नागिरदोंमोन गावनिखौ नाय ओमफ्राय आंनिखौ नाय नै आंनिया ओमफ्राय गावनिया नै जोंहा माने आलासि जानो आंबो थांनो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय इखौसो गालांनो नागिरदोंमोन न'खौ नेनो ओमफ्राय थेवबो माने इखौ बिसास खालामनो हायाना इयो दसेनो न'खौ गारनाबो थांनो हानाय थिग गैया ओंखायनो आं थालांबाय ओमफ्राय दिनै थेवबो स्कुल बन्द' खालामबावबाय आं लोगोफोर गोथाव जागोन ना जायाखै गोथाव जादोंथ' दिनैनिफ्राय मेगि बायबाथाय आङो नोंखौनो एवनो लाबोसिगोन आरो दायो ओंखाम जानोसै जोङो सिदुलजों आंजों सिदुला दिनै सिदुलानो एवजोबदो माने एवनायखाय बुबुआबो जोंहा माम जागोन दायो जों ओंखाम जाग्रोना लानोसै आरोना लोगोफोर नै जाबाय थाइजौ आसार आंनि भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोना नुखागोन आसार बानायनाय भिडिअखौबो सिगांनि भिडिअखौ लाजिबावलाय सिदुला ना नायग्राफोर ओरैनो अखा हानाय लोगो लोगोनो बिराद नानिल' लारि लारि आरो सासबावैनो बिराद ना नाङो नैनो नायनोसै लोगोफोर सोर बेसे ना मोनो र' देखायनि आरोबाव दंबावो ini na naik deh. Ompray sisanya. Harus sih bitom makai. Sekarang udah disuruh. Nei jangan pitoma desain genang satu lananai. Nah, oleh naik deh udah. Ebar sasen naik kang lebai. Ebar sasen naik lesigen. Ready. Kekaro gerai bitanga. Besebas style awar dengan nudia. Ebar baror sigen. Ready. Satu 1, 2, 3. Nah, nangsikan gedar. Kilit cara deh.
गैया बा ना हावि मासे नांदो लकेल ना माथामल'थार मोनबेसे एसे ना मोनजासिगोन दे हराव गोथावनो आरो इलाय मोनथाम दंबावोना ना नायग्राफोरा नै बिराद नानि साथायालाय नोंनि साथाया अ थौ जा थांसै थ' मोनाबायबो नालाय जोंहा फैबाय नै पितम आइ आं जोंहानि माहाजोन पुपु अखा हानानै बिराद थान्दा मोजां जादों बोथोरा बिराद गरम जादोंमोन ना साननैसो ना नांदो र' जोंहानावबो ना नांदोनो लोगोफोर देखायनि आङो जोंहानिया सेना बेलेगथिंसो सायो लामायाव साया जोंहा रावबो नुयै बायदि जोंहानावसो खुसिया नाङो मागुर ना नाङो ओमफ्राय दिनैबो मा नांदो नायहैनि र' देखायनो नोंथांमोननोबो ओमफ्राय जोंहानिया गोबांथार नांदों सं वाव गोबांथार नांदोंना पितम गोथांखौ जोंहा नै फिसारियाव हेगारनो नागिरदों लोगोफोर थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ होमबा बेखिनियानोल'मोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामहर कमेन्ट खालामहर आरो साबस्क्राइब खालामनो दाबावदे लोगोफोर थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय